Ini dora lainnya Indonesia muncul sebuah seperti jadi pakai juga riza boros juga baru jadi itu bangsin boros juga sakit baca ada jadi hari ini kita romo Bitanga ini gauni personal life tuh kan sakit baca lane muncul semua teman kita baca seperti itu pakai ada bitanga semua orang jauh sana pakai dari jadi tiket pakai dilihat dan termasuk pura palanya jadi ada pura mau juga dia ini India ni bitang Prime Minister juga memori nama kita kan juga kasi President of India bitang Prime Minister India ni juga separatist bodolen ko request kalamna ni nang thabaina as soon as possible jona separatist bodolen create kalamna go nani juga dine memori nama kita ada be memori nama kita dene jungi dine ni haba pani main udisho ini tak kaya separate state bodolen hono plana जोंनि माखासे भारत जाग्राफ्रा एलार्ट जाखायो आरो जोङो जुदि सिगांनिफ्रायनो साननानै नायोब्ला मोनसे क्रिएट सेपारेट स्टेट बड'लेण्ड बा रायजो क्रिएट खालामनांगौआ बे गोरलै बाथ्रा नङा बेखौ जों मोनथिखागौ बनसुआ आरो बेफोर गासिबो मोनथिनानै जोङो साखाफारा जानानै जानजि खाफ्रानानै जोङो फुल टाइम लाइफ लं साक्रिफाइस होनानै जोङो दिनै ओंखारखादों बेयाव जोङो दुखु खस्थ'बो मोननो हागौ मालाबा जोङो जेलावबो जोबजानो हागौ जानोबो हागौ बेफोरो जोंनि थाखाय माइनर बे मोनसे फिसा जोंनि मोनसे प्रब्लेम नाथाय जोङो जेराव जोङो मोनसे बिराद गिदिर मिजिं लानानै आसा लानानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोङो क्रिएट खालामनो थाखाय दिनै जोङो बे जानथि खाफ्राखौ जुथुमना लानाय जाबाय माखासे हान्जाफोरखौ आरो हेफाजाब होदों आरो माखासे हान्जाफ्रा हेफाजाब होआखै बे हेफाजाब होयै हान्जाफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो हेफाजाब होयै हान्जाफोरा बे गावबागाव जोंखौ बनसुआ साफ्रोमखौबो जोङो रिक्वेस्ट खालामदों जोङो बड'लेण्डआवबो जोंनि बड'लेण्ड हालामावबो जोङो धरनाफोर लाबाय बेयाव जोङो बिथांमोननि इनभिटेसन होदों दा बिथांमोन गैया बे गावसिनि खोथा खिन्थु जाय सुबुंफ्रा दिनै जाय संगठनफ्रा दिनै जोंजों योगदान होफादों हेफाजाब होफैदों बिथांमोनखौ जोङो बनसुनि लानानै गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय गोदोनिफ्रायनो जों नुदों बर' हारिखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा बारे बारे नासयगासिनो खनले खनले नासयगासिनो दङ दा बिदिनो सिगांनि समाव जाय समाव बर'फ्रा बांद्राय इडुकेटेड नङामोन बांद्राय रोंगौथि गैयामोन बै समाव बर'फोरखौहाय बिसोरो फाव फान्दायनो गादबनानै दोनगासिनो दङ दिनैनि समाव जों नायोब्ला रिसेन्टलि मोनसे आफादा गुवाहाटीयावनो बिथांमोना बुंदों बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बियो जेबो नङा बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बिसोर गावसोरनि पलिटिकेल लाबा लानो थाखाय बर'फ्रा जुदि बर' खृष्टियानफ्रा जुदि एसटिनिफ्राय दानजायोब्ला जुदि बिसोर जेनेरेल जाजोबनांगौब्ला जोंनि बड'लेण्ड हालामाव जा बर'फोरनि थाखाय रिजार्भ दङ इलेक्शननि थाखाय बर' बिटिसि इलेक्शननि थाखाय जा रिजार्भ दङ बे रिजार्भआ जेनेरेल जुदि जानांगौब्ला अब्ला बर'फोरा पलिटिकेलि स्टेट जानो हागोन ना हाया जाय समाव बर'फोरा जुदि पलिटिकेलि स्टेट जानो हायाब्ला जोङो मा जागोन जोंनि हारिया जोङो दा एफा एनै गरसे गरनै जा प्रफिट मोनगासिनो दङ माने अनसुंथाइ मोनगासिनो इन्डियान सरकारनिफ्राय बे गरफा गरनै अनसुंथाइ मोननायाबो जोंनिफ्राय बन्सित जागोन बेनिखायनो बेफोरबायदि डिभिजनखौ जाय बिथांमोन बर'फ्रा बे डिभिजननि इन्टारेस्टआव बिथांमोना योगदान होफादों बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि मोनसे फल्स पलिसियाव नोंथांमोना गब्ल'नो नाङा बर'फोरखौ जिसिबां खौसेथि खालामनांगौ दिनैनि दिनाव नुयोब्ला जोङो नायोब्ला बर'फ्रा लेथेर फेथेर जागासिनो दङ आरो बे लेथेर फेथेर जानायावनो खामबाय थानाय अरावनो जुदि नोंथांमोना आरो पेट्रल लुफावनानै होयोब्ला बर'फ्रा खामग्लायनानै हांगार जागोन अब्ला बर'फ्रा जाथि हिसाबै जों बिटिसिआव थांनानै थानो हानाय नङा बै समाव साकरि मोननो थाखाय बर'फ्रा दास कलिता माबा माबि थांखि लानांगौमोन नैबे जुगा फैगासिनो दं खिन्थु बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव योगदान होफादों अननानै नोंथांमोना बेनिफ्राय गोजान थानांगौ आरो बनसुआ बेखौ रिक्वेस्ट खालामदों जों साफ्रोमबो बर'फ्रा पिस लाभार जोङो गोजोननायखौ हास्थायग्रा खौसेथिखौ हास्थायग्रा बेखायनो जोंनो खौसेथि नांगौ जुदि जों खौसेथि नङाब्ला जों खिन्थु गुबुन हारिजों आरो आगोलनि बायदि जों नादबजानायनि लामायाव दं जोंखौ मोननैसो सानैसो सुबुंफ्रा लिडारफ्रा सकल बर' लिडारफ्रा नै जोङो रिसेन्टलि दिल्लीयाव थांनो थाखाय सासे दैदेनगिरिनाव जोङो थांदोंमोन
नोंथाङा अननानै माबा मोनसे अनसुंथाइ हरदो नोंथांमोना जुदि फिजिकेलि माबा खालामनो हायाब्लाबो अनसुंथाइ जुटानो हायाब्लाबो नोंथाङा जों रिकुवेस्ट खालामदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिलिफिनो थाखाय माबा मोनसे नोंथांनिफ्राय जा हायो बेनि मोनसे अनसुंथाइ होनानै जोङो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों नाथाय बिथाङा बुंदों जोंखौ नोंथांमोना मानो आन्दलन खालामनानै टाइम लस खालामनो हादों नोंथांमोना बे आन्दलनखौ खालामनानै नोंथांमोननि लाइफखौ बबा खालामनो जोंहा मोनजाखांखाबाय जोंनि समा थांखांबाय जोंजों लोगोसे ओंखारफानाय सुबुंफोरा बिसोरनि लाइफआ गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आं मुंखौ बुंला बिथाङा जुदि निउस चेनेलखौ नायदोंब्ला बिथाङा आं बुंदों दिनैनि बे निउसखौ नायोब्ला बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा सासे लिडार जानानै बेबायदि राव बुंनो समायामोन नोंथाङा सासे बर' बिमानि फिसा जानानै बे रावखौ बुंनो समायामोन नोंथाङा जोंखौ उत्साह होनांगौमोन यां जेनेरेसनखौ उत्साह होनांगौमोन नोंथाङा इन्सपिरेसन होनांगौमोन नोंथांनि आशीर्बादखौसो जों लुबैदोंमोन नाथाय जोङो गोबां लुबैदों थेवब्लाबो नोंथांनिख्रुइ बांसिन सुबुंफोरा जोंखौ हेफाजाब होदों बिथांमोननि अननाय बिथांमोननि बोर बिथांमोननि आशीर्बाद रोजा रोजा बर' सुबुंफोरनि मोनफ्रोमफोरनि आशीर्बादा जोंजों दङ नोंथांमोन बायदि सुबुङा जोंजों जगदान होआब्लाबो जों जेबो खरसाया नोंथांखौ आं बुंदों अननानै नोंथाङा जुदि बे चिप माइन्डेडआव दङब्ला सिंगल माइन्डेडआव दङब्ला गावनि पार्सनेल लामानि माइन्डेडआव दङब्ला बर' रायजो राजाफोरखौ अननो सोलोंदो बर' रायजो राजानि अलखौ नायनो सिनायदो नङाब्ला जोंनि बर'फ्रा जोबस्रांलांगोन नोंथाङा सासे गोबां माने वेल क्वालिफाइड सासे पलिटिशियान नोंथांखौ बेखायनो आं बुंदों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जोङो नोंथाङा जेसेबां हायो अननानै जौगानो फा जोंखौ हेफाजाब हो जुदि नोंथांमोननि लिडारफ्रा नोंथांमोन बायदि गागिया जोंखौ बिदि रावजों सोंखारि हरोब्ला खिन्थु जों डिसकारेज जाया थेवब्लाबो pressure on the state and the central government on the matters concerning the welfare and development of the people. The reserve constituencies are delimited in such a way that the tribal populations आं बुंदों बनसुआ मोनसे अर्गानाइजेसन आरो बनसुआ मोनसेल' सिमांनि थाखाय मोनसेल' अर्गानाइजेसन जादों बे जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डआनो नोंथांमोननि थै आरो मोदोमाव नोंथांमोननि रोदा खारनानै दं होननानै आंबो मिथिगौ बनसुआबो मिथिगौ नाथाय नोंथांमोनखौ सोरबा पलिटिकेल लाभा लानो थाखाय नोंथांमोननि गोसोफोरखौ नोंथांमोननि मेलेमफोरखौ खाना खालामदों अननानै गुन गोनां मेलेमजों मोनसे थोंगोर मेलेमजों साननो नाजा मोनसे गावनि गोसो गोरबोजों बड'लेण्ड पेट्रियटिक स्पिरिटजों नोंथांमोना नायनो नाजादों बर'फ्रा मा अलखदाव दङ आरो नोंथांमोना गोनो गोथो जानांगौ मोनसे आरो गिबियाव रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना गासैबो बे आन्दलनाव बारे बारे माने जेसेबां हायो एसेबां लोब लोब फैनानै जोंजों हेफाजाब होनांगौ इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल होननाय मोनसे बाथ्रा दङ जुदि खौसेथि दङब्ला गासिबो पसिबोल आरो जुदि जों खौसेथि गैयाब्ला जोङो समनि गेजेरजों समनि फाखनाव जोङो खिन्थु गबलानांगौ जागोन आरो बेबायदिनो जोङो डिमाइस जायै बर'फ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव दङ बेनिखायनो बर' रायजो राजा आरो गासैबो साफ्रोमबो लिडारफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना अननानै बनसुआ मोनसे पलिटिकेल फ्रि पलिटिकेलजों मोनसे माने लगायजानाय मोनसे अर्गानाइजेसन बेखौ